बिहामजो न'आव थौफिनदो हा एसे एनै बुंनायखौनो न' गारनानै फैनांगौ जाहैबाय एसे एनै बुङाखै माथो नों आंखौ होखारथारदों होखारनायखायसो आंबो न'आव फैदों दा हाफां फिसा जेबो दा बुंसै हा थौदो आरो आयै थौदो ना न'आव नों गैयैखाय जोबोद खालि मोनदों न'खौ जागोन दे नों लांनो फैबाय नालाय आंबो थांनोसै एबारनिफ्राय आंखौ बिदि होखारनाङा हाफां बेफोरखौ रायखांबाय थानांला थौदो न'नि खोथा न'आव जानानै थांबाय बेफोरखौ रायखांबाय थानांला दख'नाफोरा गानदो आरो थौदो आं गारियाव नेनानै थाहैनोसै फैनायानो जाथारा जोंहानाव ओंखाम जानानै थांदो आरो नाङा दे मोनसे जायगायाव मिटिं दङ आंहा आं ओंखाम जाबाय थाला ओंखाम जानानै थांबाबो जाथारोमोन आंखौ लांफैदों बेखौनो रंजा ओंखाम जानो बियो जाया माथो आयै थौदो ना थांनोसै र' आयै थांनोसै दे दिनै जेबो मोनजालांनाय नंला माथो जावैसो नांला दे मालाबा फैबा जागोन बाप्पा एन्टनिअ मा हारसिङै जिरायबाय थाखो नोंलाय ओरैनो जिरायदों आदा आच्छा माबाफोर टेनसनसो जादों नामा नोंलाय जायाखै आदा दे होमबालाय आंलाय माथो बुंबावनो नङा होमबा बाखि गासैबो मोजाङैनो दं ना फंबाय औ आदा मोजाङैनो दङ माथो गाबोन दिल्लीयाव थांगोनबालाय नों औ आदा मानो थांगोनब्रा बेखौ आयासो मिन्थिगौ आदा आच्छा दे बाखि गासैबो थिग दङना गैया बेखौल' आंनो खोन्था आदा गासैबो थिग दं नों आंनाव मानो सोंगासिनो मानो होनोब्ला नों फावगालिखौ आसाम सोनो गोसो गैयामोन ना बेनिखायनो नोंनाव सोंबाय थादोंलै आं गोसो गैयाबा गैया होननानै बुंदोब्रा दाबो सम दङ हाबाथ' जायाखैना आदा नोङो बाजेखौ नायबानो जाबाय नों आंनि टेनसन लानाङा आच्छा बिदिब्ला नों गोसो गैयाबाबो फावगालिखौ आसाम सोनांबाय आरोना र'लै नोमाया फैदों नोमाया नै आङो एसे थरखा थरखि जागोन ओइ बुरबक मा होनदों नों सोरजों थरखा थरखि जानो होनदों नों मा होननांगौ जाखो आंलाय सैथोखौसो बुंदों आइ माने मादै क्लिअपेट्रा गोसो होनानै खोनासं फंबाय एन्टनिअआ फावगालिखौ गोसो थोआ मोजांबो मोना नोंसोर मानो जबरदस्ति खालामनानै बिसोरखौ हाबा होनो नागिरदों नों मा बुजिनो बुरबक नोमाया मा साननानै मा खालामनो नागिरदों नों मा बुजिनो बेनोथ'ब्रा गावनि गोसो बायदि गासैखौबो खालामजोबा मा जानांगौ जाखो एन्टनिअआ मा लुबैदों मा सानदों एन्टनिअनि फारसेबो साननांगोन ना नोंखौ आं सिगाङावबो बुंखादों एन्टनिअ आरो आंनि गेजेराव दाहाब होननानै
आदा नों जेबो बुंनांला सिरि थादो एन्टनिअ नों आंखौ दिनै बादा होनाङा ओइ आं जि बुंनांगौ बुंगोन रावनिबो हेंथा हेंसि खोनासङा नोङो हाफांनि फिसाजोखौ मानो इसेबां बिहामजो लुबैदों आं बेखौ मिथिया नाथाय एन्टनिअआ हाफांनि फिसाजोखौ गोसो थोआ बेहा गुबुन मोजां मोननाय दंखायो बेनिखायनो नोंसोर इसेबां हेंथा होनांला थबिराम बा नोंथ' जेबो मिथिया आइ गथायनि खोथाखौनो लानानै नों ओं जाबाबो जायाबाबो नों ओंआनो जाफाबाय थायो अबेसे बे नोंनिबो गोरोन्थि गैखाया गासैबो हौवाफोरानो हिनजाव गथायनि खोथा लाखायो हिनजाव गथायनि खोथा मथेसो सोलिखायो बेनिखायनो आं जेबो बुङा थबिराम दिनै नोंना बार गाबाय एसेबां गोरा खोथा बुंबाय नों बायदि मूर्ख मानसियानो बा आं मूर्ख जाहैबाय आं मूर्खबाबो आंनाव गियान दं आं जाबाय सासे गियानि मूर्ख नोंनि गियानखौ नोंनि पकेटाव सोनानै ला थेवबो आंनि खोथायाव नोङो जेबो बुंनो नोंहा मोन्थाय गैया नोंलाय मा मावनो रोंदों दिनैसिम बिफानि सायाव जाबाय थानाय मानसिया गोरा बाथ्रा बुंनो फैदों गावनि हिनजावखौनो गावनि फैसाजों जेबो जाहोनो हायाखै माथो नोंलाय आयै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बुंगोन आं दिनै एसेबां दिन बुङालासिनो थादोंमोन आं फिसाला साननानै नोंबो जुदि आंखौ बुंनो हायोबा आंबो नोंखौ बुंनो हायो गथ' सासेनि बिफा जालायनोसै मा मावदों नोङो मा दंजायो नोंहा बिफा गैयाबा दिनै नोंहा जेबोआनो गैया बाप्पावो आंखौ बिदि बुंबाय आफाव जा बुंदों नोमाया थिगखौनो बुंदों गावनि मुङै मोनसेबो प्रपार्टि गैया गावनि मुङै बानायनाय खामायनाय मोनसेबो सम्पति गैया लाजिनांगौसो नोङो आच्छा बिदि बुंबाय आरो ना माने आं नोंसोरनि सायावसो जायो हा माथो जोंनि सायावसो जायोथ' आरो गोहो दंबा गावबागाव खामायनानै जा आंखौ हाया नंथारदों हायोबा एक्सट्रा खामायनानै दिन्थि आच्छा आफा नोंबो आंखौ बिदि सानखायो नङा होमबा नोमाया जि बुंदों थिगखौनो बुंदों होमबालाय आं दाखालि एडिआरियाव पास जानायखौलाय मानोथो साख्रिखौ मावनो होआसै न'आवनो माखासे खामानि दंखायो होननानै आंखौ मानो साख्रि लानो होआसै न'नि खामानिखौबो मोजांखौनो मावा माथो नोंलाय दा बायदियाव नोंनो मोनसे बिजनेस खालामनानै होयोब्लाबो लससो खालामगोन नों आच्छा बिदिब्ला नोंसोर आंखौ जानाय बायदि मोनबाय जागोन दे एबारनिफ्राय आं नोंसोरनि थाइसेबो जाया आं गावनो खामायगोन गावनो जागोन नों गावल' खामायनानै मा जानो हिनजावालाय हिनजावखौबो जाहोगोन आरो होमबालाय नायनि माबायदि जायो बहा हानो बेलाय ओरैनो बखिनो नांलायनो बुलायनोल'सो रोंगौ दाय मावनानै सोरखौबा बुनानै जेलावसो थाहैनो रोंगौ बियो बे न'निफ्राय आगानसे बारलांबा बेहा जेबोआनो अकात गैया अकात आंहा जेबो अकात गैया गैयाथ' आरो आच्छा होमबा दिनैनिफ्राय नोंसोरनि थाइसेबो फैसा खामायनाय जाला नायथारगोन जोंबो माबायदि खामायनानै जायो दाहायथां बे न'खौ बारनानै नायहैथां दुनियाया माबायदि आच्छा नोंसोर सानैनि बुंनाय मथेब्ला आंखौ थाजानो बाबाय बे न'आव जागोन दे आं हिनजावखौ दानो दिनैनो लानानै थांगोन मायाव दोनहैनो नोंलाय आंखौ जेबो बुंनाङा जेरावखि थाया मानो आं थांगोन बुंनायखाय दै हाबदों गन्थंआव बिहामजोआ दा प्रेगनेन्ट बेखौ लानानैलाय बहा थाहैनो नोंलाय नोंथ' जेबो मावनो हाखाया आंखौ बेफोरबायदि आन्दार एस्टिमेट खालामनाङा नैबे थुफ्रामखौ आं आंनि हिनजावखौ लानानै जेरावखि थाया मानो आं आलो गोजोन संसार जाहैगोन होमबालाय जाहैदो नायनि नोंनि संसार जानायखौ जागोनबो नायबायल' था आयै नों मानो आदाखौ बेफोरबायदि बुंखो जेबो नङा एन्टनि फिसा बे जेबो रोंखाया बेखौ खेबसे लाइफ लेसन होआबा जिउआव जेबो मावनो रोंनाय नङा बियो नाथाय आदाखौ बेफोरबायदि अबस्थायाव माने बाजैनि अबस्थाखौथ' मिथिखायो बेफोरबायदि अबस्थायाव नोंसोर मानो बेफोरबायदि चेलेन्ज खालामखो आदाखौ नोंनि चेलेन्जिंआबो बिराद बारायलांगासिनो दङ आं जेखौ बुंदों थिगखौनो बुंदों बेहालाय मानो नांजानांगौ जाखो नोंखौ बुंनानै जेबो लाब गैया नुबाय दा बिफा बे थफिरा मानो एन्टनिखौ ब्रेन वास खालामबाय गावबो जेरै फंबायखौबो एरै खालामनो नागिरदों बियो आं बेखौ न'निफ्राय थांहोनो होनाया मोजां जागोन ना जेब्लासिम न'निफ्राय बाहेरायाव ओंखारगोन खामायगोन होमबासो मिथिगोन बुहुमाव खामायनानै जानाया बेसेबां खस्थ' गावनि खामायनायखौ जाबासो गावनि फैसाखौसो होमबासो मिथिगोन बियो बेसेनखौ होमबालाय थांथोसै आरो हमथाला आंबो हमथानोनो नाङा बियो मा खालामो खालामथों बियो साला बिमा बिफानि सायाव जायै जायै जेबो रोंलाङि जालांदों नंगौथ' आरो मा जादों थफिराम बिराद माबा मिबि जाबाय बेनिखायनो थौदो बे न'निफ्राय एसुनि न'आव दसेबो थानो गोसो गैला आरो आं नोंखौबो दोननो गोसो गैला बेनिखायनो थौदो औ हाखु दाखुआनो जाबाय नों आंखौ अनोबा गावनि फिसाय सानोबा थौ आंजों लोगोसे नै बिहाव बिखुनजोआ आंखौ लाजि फोनांदों बे न'आव थानायखौ बजा साननानै लादों बेनिखायनो थौदो आंजों लोगोसे नों जिरायनानै थाथ' मा लानांगौ मा लानाङा आं गासैबो लाजोबगोन आं गासैबो जि जोमखौनो होजोबगोन नों बेवहायनो थाथ' आंखौ जेबो खामायनो हाया सानदों बिसोर आंखौ मूर्ख दोनदों बिसोर मूर्ख होनलायदों आदा बाजै नोंसोर थांमारनो ओंखारबाय नामा बे सुनि न'आव थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन एन्टनिअ फंबाय आंखौ गाज्रि मोननांलालै आं बे न'आव थाला आदा नोंसो आंखौ गाज्रि मोननाङा आंनि थाखायसो नों दिनै बिदि जानांदों आंलाय बिदिनो खासैलै फंबाय नोंनि दुखुखौ नुनानै आं नोंनि नोमाजों नांलायदोंमोन बेवहायनो बायदिसिनासो बुंफिनबाय आंखौ आरो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंनायानो थिगानो जादों नङाबाथ' बिसोर आंखौ आन्दो आन्दोसो रायखुमाबाय थायोमोन बेनिखायनो दिनै जों बे न'खौ नागारनानै थांनोसै नाथाय बाजैखौ बेबायदि अबस्थायाव लानानै बहा थांनो आदा बेफोरबायदि बुंनानै आंखौ डाउनाव दाखोलैसैलै एन्टनिअ जेरावबो लांनो हायो आं आइ एम सरि आदा जेबो नंला
जों थांनोसै बे मार्था एलफोर दंमोनाबा बहा थांखो फुङावनो ओंखारलांनायानो दाबो फैयाखै बिसोरो गुवाहाटीयावसो दंहैयो बाजै सप्तासेनि उनावसो फैगोन दे होमबालाय जों थांनोसै दे धनिया फंबाय थादोलै नों बे सुनि न'आव जों थांनोसै गेजेर गेजेर खबर लागोन दे आं जागोन दे आदा आयौ बाला बमरमा दा बायदियाव नोङो ना लाखपति नङा करोड़पति बेफोरबायदि जानो लुगैगोन ना लुगैया नंखायखौ मा बुंनो आं एसेबां माहाजोन जानो लुबैयालै आं माहाजोनथार जानो लुबैयोहाय जुदि बिराद गिदिर माहाजोन जायोबा बे आम्बानिमोन बायदि अब्ला माबायदि मोनो बाल गोसोआ बिराद गिदिर माहाजोन जाबा जोंनि बर'फोराथ' दासिमबो बिलिनियार गैथ'वा आंथ' डाइरेक्ट बर'नि बिलिनियार जानो लुगैखायो बाला है माने एसेबां लुगैनांगौ जाखो माने बारा गोबावनि थाखाय नङा बाल एटलिस्ट मास मोनसेनि थाखाय आरोना बमराव जुदि मास मोनसेनि थाखाय बिलिनियार जानायमोनब्ला आयु प्राइभेट जेटआव बेयाव गाखोनानै बिरगौमोन बुहुमनि खना खनला गिदिंजोबगौमोन आरो जोंनि आसामाव गोलैसोना थानाय सेंग्रा सिख्लाफोरनो गासैनोबो फैसा गारनानै होगौमोन माने राननानै होगौमोन आरो ओमफ्राय आं माहाजोन जानो लुगैमारोहाय बमराव बिराद जोबनो रोङि फैसा थायोबा मानसिनि गोसोआ माबायदि जायो बांसिनसो खर' गाज्रि जागोन खोमायोना फैसा बुरजा थाबा मानो खर' गाज्रि जानांगौ जाखोब्रा खर' गाज्रिया फैसा गोनाङाबो जायो गैयियाबो जायोब्रा जियानो जादोलाहाय जोंहा माइरं बायनांसिगौलाय मिथिबायना फैसाया बारा गैला अमा राजाजोंबो नांलायनानै दासान्दि आं अमा राजानि खामानिखौनो मावाखै मानि थाखाय बे हंलानि थाखायनो आरो आंहा दुम्फावजों हाबा होनो नागिरबाय बेहा माबा गावनि बिनानावखौसो जासिनानै हरनाया ओमफ्राय दा हनै हरसेयावनो दोनफैजाबाय दा मिनिनोबो ओंखारलायलाङो बाला मालायखौलाय मानो मिनिनांगौ जाखोब्रा धैत प्राय हिसाब खिथाबखौ खालामदोंना खालामाखै नोंलाय बेसेबां खरसा थांखो बे मासाव खरसाया 15,000सो थांदों खोमाहाय एबारनिफ्राय मास मोनसेयाव 10,000ल' खरसा थांनाय खालामनांसिगौ मिथिबायना बापरे एसेबां खरसा थांबायना मा नंदों दाम बारायजोब्बाय मिथिबायना दानि जुगाव फैसा 500 थाखाया 50 थाखानिल' समान मिथिबायना 1000 फैसाया 100 थाखानिल' समान जाबाय बेनिखायनो ओंखारलांबानो 500 1000आ जोबखायो दा आंखौ एक्सट्रा माबादों होननानै साननाङा दै आरो आंहा गाबोननिफ्राय टिउसन लानो नागिरदों हांग्रि मन्दिखौ मानि थाखायब्रा अमा राजाया दुगाथारना गावनि हिन्जावखौ थगायबाय थायो बेनिखायनो सानबाय आं हांग्रि मन्दिखौ फोरोंनोसै होननानै हायोलै नोंबो जात खालामनो ओइ थफिरा माथो सानबाय थाखो दे जेबो नङा दे आब'नि न'आवसो फैदों दा होमबाबो नोंखौसो खस्थ' होनाय जाबायना आं जेबो नङा दे सानैबो खस्थ'खौ सौसिनोसैबाय आं न'निफ्राय दुगा ओंखारबोनानै नोंखौ जेरावबो लांनोनो हायासैना बेनिखायनो आफाजों ओरैनो लाजि फोनांजायालै आं उनाव सानैजों बेलेग न'आव थानोसै बाल दिनै हरसेखौ आब'नावनो थानोसै नों एसेबां साननाङा बाल जागोन दे आयौ बाला आलासिफोर दंफैखोमायो माथो ओइ मा गसंबाय थाखो बेग बेदिं लानानै बहाबासो थांनो नागिरदों ना माजों जाखो आब' नोंसानावनो फैदों जों जोंहानाव ओमफ्राय थफिरा माथो बुंबावनोब्रा डाइरेक्ट खोथाफोरखौ फिदिंबाय थालालै आङो न'निफ्राय खारबोबाय जों मा होनखो दहाय आब' जों न'खौ गारनानै फैबाय माने बिमा बिफाजों रायजाबाय थानो गोसो गैलालै बेनिखायनो न'खौ गारनानै फैबाय जों रायजादों होनबा आयो आदालिया प्रेगनेन्टखौ नुनानै बिसोरलाय माबोरै होखारनांगौ जाखो नोंसोरखौलाय आब' उनाव रायलायसिगोन दे बेफोरखौ जेबो होनबाय थानांला फै न' सिङाव जिराय फै आं देहाखौ बोरैबा मोनदों आब' उन्दुनो मोनगोन ना आयौ बाला बेखौबो सोंलायो आरो फै न' सिङाव थफिराम जिराय ओइ बमरौ दाथ' आंखौ मानसिफ्रा बिराद मिनिगोनलै आंनि बिसालथे हिसाबै आंखौ हेफाजाब होदोलै दे मानो हेफाजाब होआ जानांगौ जाखो खैफोदाव गोलैनायखौ नैबे बमर'आ जेब्लाबो हेफाजाब होयो आं दिनै हरसेखौल' नोंसानाव थाथ'नोसै गाबोननो आं माबा मोनसे जगार खालामगोन दे जेबो नङा बेसेबां हायो एसेबां दिन थाबानो जाबायना थेंखैल' बमर' सालथे सालथे होनलायथारबाय नामा खालि अमा राजानि खोमायावल' दासोलै ओरैबायदि लाजि फोनांगोन आंखौ जेबो नङालै बिनि खोमायावलाय मानो सोनांगौ जाखो सोआ आच्छा दे आच्छा बार' थाइबानि लारु ओंखाम ओंख्रियालाय बोरै जों दहायनिफ्रायनो नोंनि ओंखाम संनाय ओंख्रि संनायखौ नेगासिनो दङ ना ओंखाम ओंख्रि होनबानो मोनजागोन नामा ओंखाम ओंख्रि संनायाबो बेसेबां खस्थ' दं
आयला ओंखाम ओंख्रि संनायावबो खस्थ' दङ नामा आंलाय जानायावसो खस्थ' दं सानदों मानो थेदावबाय थादों मालाय संदोंनो आं ओंखाम ओंख्रि संनायखौ फोरोंजोबखाबाय बेखौ संख्रि हालदैफोरखौबो सेस आंनो होजोबदों साबास नेवला साबास दा ओंखाम ओंख्रि खुरनायाव रावबो खुरफानाङा दै बेजों गाव हारसिंनो खुरजोबथों बियो आं ओंखामबो संनांगौ ओंख्रिबो संनांगौ ओमफ्राय ओंखाम खुरनाबो होनांगौ माथो नों ओंखाम संबाय जेब्ला खुरनाबो होनांगोन ना बेलेग दिनावबा आं गुबुनफोरखौ खुरनो होगौमोन नाथाय नों ओंखामबो खुरनो रोंनांगोन ना आं माबायदि ओंखाम खुरोमोन बावबाय देखा नुबायना हांग्रि नुबाय गासिखौबो बावगारजोब्बायनो जानोखौलाय मानो बावगारा नोंलाय आं सानफ्रामबो जायो नालाय बावगाया जायाबा आं बेखौबो बावगारगौमोन बुंबावनांगौ जाखो नोंखौ बिनानाव दाउदै बेनिखायनो नोंखौ खायसेया दाउदै गला होननानै ओरैनो बुङा दै दाउदै गला होनजाबाय थानो हाखो नोंलाय ओंखाम उखैबायलाय थाब उन्दुनांगौ थाब सिखारनांगौ मोखाङा मोजां जानायनि गोसोम बन्द दाउखाया जा नुबाय आंखौ बासिलायबाय नों गुफुर जाखो मा जाखो महरखौल' गुफुर लाबा जायाना आखलाबो मोजां जानांगोनब्रा मंगलबाराव लांनानै बुधबाराव दोनफैजालायनाय लासिंसिं लाजिनो ओंखाराखै नों बेनिखायनो नोंनि थाखाय आं नेवलाखौ सायख'बाय बस बे बादुलि थागलै बस नेवलाजों सेन्थाय बासिजाबाय माथो नोंलाय नेवलाखौ आंबो नायनो बाखायो माथो नेवलायानो मोजां जागोन नोंनि थाखाय नेवला नों माहाजोन न'खरनि फिसाजो नागिरबाय थाखायमोन नङा होमबा औ बस औ दाउदैया थिगानो जागोन नोंनि थाखाय नोंनि खोथाखौलाय बोरै दानगारनो हानो बस आंनो नेवलाखौ नाङा नेवलाखौ लास्लायस्लाय आं थैनानै थांगोन आं दिनैनो थैगोन दानो आं थैनो थांनायसै थैनो थांनो ओंखारदोंहा बिफा हनै मानो बेफोरबायदि बुङो बेखौ बिराद मोजाङैनो मिथिगौब्रा आङो थैनो थांगोन ना मागोन थांलाय नायलाय ओइ एमाव राजा थांलाय आं ओंखामसो नेगासिनो दङलै आं बेफोरखौ नायबाय थाया बे आनिया थैया माथो दावखाबाय था नायलाय दानो गोसोम बन्दा होननानै गाबलाबाय थागोनलै आं थाङालै बिनि खाथियाव आच्छा बारु राजखुंग्रियालाय बहा थांगोन जोंना राजखुंग्रिया मालाय बिबैजों दाउला राजा मोननावसो दंहैयो आच्छा बारु थाइबानि लारु बा बिटिएस नायनो फैसा बुथुमहैलायबाय बियो नंगौबो खोमा आरो जायनाव मेनावनो फैसा बिग्रा जाथारदोंनो मानसिया आच्छा बारु थाइबानि लारु नेवला थांलाय बिनि उनाव थैना मायो खिन्थु नुजाना दे मानसिया थाखुमासो नायबाय था बे थैमारोना थैमारा अके बस जात खालामथारनाहाय नोङो बिनानावखौ बेबो अखा बोथोराव अमा राजानि बिनानावखौ अमा राजाया सिनायाबा सोर सिनायनोब्रा आं बांसिन मोजां मिथियोब्रा थैग्रा मानसि नङा माथो आजै बे दिरुङा बहा दङ मा दिरुं गोदनायाव आलायनो दिरुङा दिरुंसै दिरुं गैया मेरागाले खानाय दिरुङा दङ दां गले नायदां थेंक इउ स माच हामगौ दाउखाबा बिदि बुंनो आनैखौ नायनो लुगैदों आं माबायदि थैयो गासिबो एखे गोजा बिफा फिसा नेवला नायखोमालाय अके बस आंखौ रावबो अना आंखौ रावबो सेया खालामो बेनिखायनो बे बुहुमाव आं थांनानैनो थाला हौवाफोराबो आंखौ फसायखाया हंलायाबो आंखौ दोनफैफिनबाय आरो आंनो नेवलाखौबो नाङा बेनिखायनो बबेबा हाग्राबारियाव थांनानै फासिसो नांहैनायसै आं मानसियालाय थैमारसो नागिरबाय नामालाय मा जादलै बिथिंबो जाया बिथिंबो जाया जासिगोनलै आंहासो फारसेनिफ्राय अखाबो हागासिनो मा जाबावनांगौ जाखोबा थैनो थांबाय माथोलाय मानसियालाय बहा थैनो बेलाय थैनाया इसेबां गोरलै नङाथ' सोरनिबानि थाखाय थैनो थांनो नागिरबा दानो खाब्ला नुजाफैगोन बे फाग्लि गथा एसे बादुलिबो बादुलि अलसियाबो अलसिया द्रामा खिथिनायाबो जोबा माबायदि बिनानाव बुराबायरा आंनालाय नायगिरि लोगो नोंथांमोन दाउदै बायदि हिनजाव मोननांगौबा मा जागोन नोंसोरलाय आरो बिराद अखा हागासिनो दङलै नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै बिराद अखा बिराद तामाम अखा मैयानिफ्रायनो अखा दिनैहालागै अखा सोरगिदिं दैबाना लोमजोबबाय साला टाउनावबाबो जेरैबो जारलासो आरो अखा बोथोराव अखा हायाबा सान्दुं दुंनांगौ नामा ना मा होनो लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङबा लाइक होलांदो लाइक होनाया बिराद खम जाबायलै नोंथांमोना लाइक होयोबासो भिडिअआ एंगेज जायो होमबासो जोंहाबो माने बानायनो इन्टारेस्ट मोनो आरोना बे लाइक होदो लाब्रा बड' कार्टुननि साबस्क्राइबार हिसाबै होना होदो लाइकआ भिडिअआ जादोंबाबो जायाखै दे ओमफ्राय आंनिफ्राय खुदुमनाय नोंथांमोननिसिम लोगोसे गुड नाइट